नों मोनथिदों नों आदामोनखौ सुमा होननानै हरासै ओमफ्राय नाङा मानसियानो खुगायारि दागो गोजा ओमफ्राय फिसा जानाया नाङा मा नाङा थांनो है जोंहा गाबोन थांगोन खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिनखेब सबरबावबाय सबाय मा जिउ जिउ फगबायनाय महर लानसिनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फरायजोब्बाय सिनायलाबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो आयै नै फिसाफ्रा जों राजा किशोरमोनाव मोनायावनो दसे थांनानै फैदोंमोन आरोना मोनसे फिसा खामानिनि थाखाय बिफाजों आंजों ओमफ्राय नायदो बिनानावखौ गेजेराव लालायनानै जि सुन्दर उन्दुलांनानै थाबाय खिनाय गुजुनाय गैला उन्दुनाया सानसे गेलेनाय भगवान अनाखानायलाय बिनानावखौ गेजेराव लाबोलायदों बिबैया लेंबाबो थांला जाहैदों मैया बिबैजोंसो उन्दुदोंमोन आरोना उनहाखाना उन्दुलांनानै थाबाय जोंनि बिसिनायाव जारलाहाय फिसालाया एकदम हाब्रुआव गेले गेले जुथा मुजा सेस बिसिनि राजानिखौ दहाय बिबैया लामखाबाय एबारना बेखौ जोंहा अरावसो हांनांबाय नै जुथाया समस्या मा मा गालानानै फैजोबखोमोन नै सा साज्रां एसे सुबाय सिदे सिला जाबायना दे हांदो ओंखाम जाखांनानै जोङो सानजों एकदम 11ता जालायबाय आरोना रोहो रोहो अर सायनानै बिदि खिफियो गेद्दा जालायनाय मुंगै सुगै ओंखाम जाखांनानै जोङो माने इयावनो एसे अर सायबावनोसै जोब्बाय नै हाथफ्लाखौ नायबानो मिन्थिगोन जों बेसेबां बुरजा अर सायखो ना बेसेबांबा गिदिर इयावनो ओंखाम जाबाय एफा गोबावद्राय जाबाय बेयाव सायनानै गुदुं गुदुं नालाय गोबाव जाफ्लांबाय ओंखाम संग्रायावबा हुलुस थुलुस जागौमोन आरो गोजांगौमोन नालाय आल्लाफोरनि हाबा जादोंहाय मालाय दामगासिनो दङ माथो जाखो हाबा जाबाय दामखायो जोंनियाबो दामो नालाय बिसिनाबो दामो बयनाबो दामो बेखौ बख'दों नोङो माथोखौ नों मिथिबाय दसे सायबावनोसै हाबाया मारै सायदों मारै होनदों मारै ओमफ्राय ओमफ्राय नों थांदोंमोन मबे मोननियाव नायख्रबखांना फैदों आरो नोङो हौवा गोदाना मा गोरलैसो खोमा दामगासिनो मालाय गावजों गाव लाना खारो नामा बिदाया बेखौ लाबा फंबाया बिनि हिन्जाव लानानै खारफिनलायो मिनिनानै थैगोन इयावनो बिदि जादों मोजांबाबो लानानै खारो मैला लाबाबो लानानै खारो बिसिनि हिन्जावफ्रा मोजां मोजां जाखायोलै नै ना साथाम साब्रै उन्दै खांखांबाबो मोजां मोजां जायो फिसा फिसा लाजिबाय आरो बिदा फंबाय थ' ज्रेब ज्रेब मोनलायलायबाय उन्दुनोसै 11ता 20 जालायबाय अर गैखाला नै जाबाय उन्दुनोसै सनाफोरजोंबो रानबाय सान्दुंआनो गैया नालाय माबाया जोब्बाय नामा फिसाथारा जोब्बाय लाइट हाउस बोखारस्रांबाय आरो माथोबाव दे पिकनिकआ जोब्बाय जोंनाबो लाइट हाउसआ जोब्बाय होननायसो हा दिनै हरसे दोनजायामोननो स्रां स्रांनो बैसिनि हाबायाव हैबा खम मोजां मोनगौमोन बे स्रां स्रांनो है मेगना आंना ओरैनोबा आयौ हाला आं हो अमफ्राय लाबोनाय मोनलाय नों बिफायखौ अमफ्राय लाबोआमोनलाय नोङो मा गोसोखांना लाबोनाय नों मा गोसोखांना लाबोनाय हाबा सिजोनाव लाबोनोबाबो नांजालामोन जोंनि हाबाफ्राव बायनानै लाबोदोंमोन नामा नों 5 लिटार थाव होदों ओमफ्राय बेखौ लाबोदों नोंहा सोरनो थाखाय नों 5 लिटार थाव होखो सोरनो होखो नोङो सोरनो होखो सोरनो होखो नों 5 लिटार थावखौ ए बेनो होनानै बेखौ लाबोबाय नोङो समस्याहाय नोंजोंबो गय बागान फाफि सानजारा बेफोरबायदि मानसियाबो दे जाबाय दे नोंलाय बबाव 10 किल'मिटार लानानै बबाव बेरायहैनो नोंलाय समस्याहाय ओरैबादि निहिर बाबारे बाप 6:30 जागुलायबाय आरोना निहिरानो निहिर ओमफ्राय ओरै सासे सुबुङा हाथफ्ला एरननानै आरो अर जरायबावबाय आङो नांबावगौ जोंहा बे अरदाबखौ हाथफ्लाया अरखियानो दाबो खाराखै आरोना मैया मोनायाव रोहो रोहो सायनाया जाबाय अरा जोंलायबाय आंना फाथो सेरना थाबाथाय मजा आरोना ओइ साराया जानोसैलाय हाबाफारि दं सोनाफोर र' नै बेखौ एवखांनानै लानोसै आरोना आङो माइया दानिसो बानायबाय थादोंमोन ओमफ्राय सिखारनानै बेखौ बहायबाय पटापटनो
माने साथाम सुबुङा दिनै जायगानिफ्राय जायखारगोन आरो ना माजों बाबुजों आरो आलासि बिथांजों साथाम सुबुङा जायगानिफ्राय गायब थ' एवग्रोना लानोसै आं सुनाफोर बेखौनो अर खाथियाव गुदुंनो मजा आरोना गोदो हाबा जायैयाव आं बिदि फिथाखौ एवफेराखैमोन माने जों जायानोमोन बिदि माथानि फिथा माथाखौनो अन एवनानै दोननाय सिङाव सिबिं गुर होनाय हाबा जानानै ओमफ्राय बिदि बानायनांगौ आंहा बिदि कभारखौनो बानायनो रोंबावलाफ्रा गोदाव सोरावमोन ओमफ्राय आइया बै माबानिखौनो माइब्रानिखौनो बानायोमोन आरोखि ओमफ्राय खिन्थु बानायग्रा प्लास्टिक दंलायलायोमोन जोंनाव गोदो दा रोंबाय आंबो बिदिखौ बानायनो मा गुवार खालामनानै सिथाबनानै पट होनायखौनो रोङामोन खयखौथ' जायोमोन थाबथां थिबथां आलु बाथोनजों मुथासे मुथासे ओंखाम जानानै नै मानसिफ्रा एकदम रेडि जाबाय आरोना बोरो मानसिफोरखौ एसे नायबावनोसै आङो आं मुसुआनो थिखां मोनाखैमोन मालाय आसला ओंखारगासिनो दं मुजायाव जिनायसो होनाखै मोनसे ओइ जेबो नङा आफा थालाया गुदुं जाबानो जायो वा थांदो राजा दे मालाबा फैदो दे नोंहाबो खुनु बेला बिमाखौ गारनानै थाफैनाखै हारसिं र' दा खोनाबाय देरनानै आगैयाबा मालाय हारसिं थाफैदों मोजाङै थाहै आबै थांखागोन ना मिथिबाय एसेल' गाबगु खुगु जाहै नों हागौबा मानो गाज्रि नुनांगौ काश्मीरनिफ्राय लाबोनायालाय थांनाय बोसोरनिसो दा लागोन र' इलाय दाउ खादों बाबाया दाउआ राजाया दाउ मोनजायासैना आगैया दाउ मोनजायासैना हैफिनसैसो अननानै हरनायखौलाय मानो हैफिननांगौ नोंहालाय दाख्लै हरनायखौलाय बेखौ लादो ए होमबालाय आरो माथो गोसोम सोमखाय मोजां मोनाखै दोन मा दोन एखेसो दा बैजों कालाराल' आलदा आरो नाङा थांदो ए इहा मोजां वा मालाय बे गोदानखौ ए बेखौ नायफैदोंमोन हैफिन मालाय दखानाव फानगोन नाम्बार दंखायोना बाब बेगा गाव गाबागाव बाबाय दे टफि दंखायोना राजानाबो बाबायाबो टफिया दा खोब एलाय खादों आयै फिसा नै आदा दानसोरांखौ दोननानै फैगोन मा सना लोखि दोननानै फैगोन नङा दानो फैफिनगोन नों थांबा बाबाया दानो गाबगोन बार गुसु आरो आंबो गाबगोन ना आंबो गाबगोन आयै आबा सुथारा गोदान बायासै जेरावबो थाङा होननानै बायथ'वाखैमोन इमारजेन्सि जाब्रबबायसो आयै मबाव थांबाय बार्थडे ना गारि फैबाय गाखै थांगाखैदो हाबा बिफाबो दङ दंनायालाय ना बिफा गैया होमबा मुखुर गैया होमबा ज' ट्रेनजों गाखोना थांसिगोन आरो बिनिफ्राय बासजों थांसिगोन डाइरेक्ट बङाइगावनिफ्राय थांनो थां नोंहा मा सिन्था खालामबाय थादों बेहा मा सिन्था खालामबाय थादों जारलाहाय दे थांदो मोजां थांदो थां आदा किरनखौ होनदों बे खुलुमबाथाय आदा थांसै होननानै थांदो दे आइ सना आइ मा फैगोन आदा गानसोनाखौसो दोनलांदों बे हारसिं थांनो हाया नालाय थांफेराखै जोंना दा जालायगोनसो बिमानि लिथुंसो खनसेबो थांबानो ओंखारखानाय बेग बालांखानाया बै सनि मन्दिरनिफ्राय उल्था गाबनानै फैफिनदों राजाया एबारबा मा जागोन दे बिबै बे फंबाय फैखानायथ' गाबनाय नंलादां एबार मैया मालाय हाबामोन बिसिना बाब्रे बाब बेरायदों मालाय आदा सोरांनि बाबाया दङ नेगासिनो बङाइगावआव दङ बङाइगावआव ज' गाखोनानै थांसिगोन सालावला बुङो सिराकटानिनो मालाय हिनजाव दाना अ मैया मा होनदों मैया मा जादों होनदों गावथुवाया मैया गावथुवायदों ओमफ्राय दिनै हाबानि मन्त्रनो दे थुमथाम मालाय हाबाया मा होनदों मा मोनबेसे फैसा मोनदों मोनसे ना मोननै मोननै सोर होनाय सोर आदा होनाय आदा दानसोरां ओमफ्राय मोनसेया आदा इसान 10 थाखा होननानै थगायलांजाबाय गथ'आ आखायावनो
हो मा होनदों मा नों मोनथिदों नोंमोन आदामोनखौ सुमा होननानै हरासै ओमफ्राय नाङा मानसियानो खुगायारि दागो गोजा ओमफ्राय फिथा जानाया नाङा मा नाङा थांनो है जोंहा गाबोन थांगोन फै थांसै फै नै खुवा खफ'आनो फैदो फै साहा लोंसै जोंहाबो दैयाबा नै एकदम थान्दा गुसु लैथो बायदि जालायथारदों एसे सिरि मोनथ'लायसिगोन आरोना सोरांबानो बल जोनाय जोख्रां जोख्रें बिबैनि एन्टेनाया अबा सिगनेलानो फैला आरोना मिनिनानै थैगोन थांबाय सिरि स्र' मोनथ'लायसिगोन बिफायाथ' थानो हाहैगोनसै बे थानो हाहैगोनसै बे होनगासिनो दङ खुनु बेला आद्रा थायाना जारलासो थांनाय नायथोंसै बिदि फुङावनो हुलुस थुलुस थांगोनखायनो मैया जुथाफोरखौ अरखियाव फोरानगुलायनाय आरो ओइ थांगौ र' ओमफ्राय बिथांमोना सहैगोन सिदा सिदि टंलायाव आरोना टंलायाव थांसिगोन बिसोर ट्रेनजोंहाय ओमफ्राय बिदा लाबोनाय गाइखेर एसेखौ लांफाबायदां माया ओमफ्राय राजा आलासियाथ' दाउ मोनजायाखैना न'नि दाउ अमा बेदरल'सो मोनजादों ओमफ्राय ना मोनजादों ओमफ्राय ओंखायनो दाउखौ मासे लांफाबाय आरोना माया मोजाङै जाहैथोंसै ओमफ्राय आरो फिथा एवनायखौबो एसे लांफाबाय एसे गालांबाय जोंनोबो जानोसै जोंहा ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आरोना ब्लग खालामनानैहाय ब्लग लाग्रा मानसि नालाय फिसा फिसा गाज्रि मोननांला जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय माने टंलायाव माने बिमायनाव थांसिगोन आरोना फिसाजों न'आव थांसिगोन एसे थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय